गासिनो जोंनि कामाख्या मन्दिराव फैलायबाय आरो गासिनो नायलांदो कामाख्या मन्दिर गेटआ बेनो गासिनो इन्जय खालामसैलाय दिनै एसे नायलांलाबायसैलाय बानायनायब्रा Kamakhya mונ디라고 făcea. I know that something special made me think about you, when I think about there's always a crowd smoking every cloud, feeling good right now. People sitting by the wall and they're leaning. Somewhere lying on the bell is a dreaming. I've been feeling like lately when without you. I know there's something really special about you. जायगाफोरा फट'ग्राफारफोर दंखायो आरो बेहायनो सोरबा खेबजानो गोसोबा खेबजानो हागोन फैसा होनानै बुखांनानै लांनोसो बुखांना हरो मन्दिरफ्रानो Kamera खेबनो ini बिदि माबादा Bodo kau apa tu? Kau nak sebut mungkin lah.
बेराय मोजांथार फुजा होग्राबो गोगोम थायो बे मन्दिराव हाबखांबाय जोङो गायसिमोन बे मन्दिराव हाबखांनानै जों दा गोजौआव गाखोफैबाय आरोना मन्दिरा बेनो हेभिखा सिङाव नायनानै सिङाव केमेरा खेबनो मोना ओंखायनो खेबनाखिसै गायसिमोन नायलांदो नै मन्दिरा हेभि बेयो कामाख्या मन्दिर ओरै मानसिफोर नै फट'खौ लाजोब्बाय एसे सिङाव केमेरा खेबहोआ बिसोरो नै सिङाव हाबनो होआ मा केमेरा खेबनानै बा चलो दे दोनथ' दे गाहाय हमसैलाय र' मोनथिया र' बेरायगासिनो दे मामा फैजा बे नै खिनाय दङ दाउ खिनाय बायदिसिना खिनाय गाहाय मोजां नाया नै बिथिं दै दं गासिनो मन्दिरनि दै बानाय दुगैयोना दुगैग्रा नै गासिनो爸爸，跑个老出女人了。 Baca ke Islam saya. Berapa? Dua. Gaya tanah. Kurang nak usir. Kurang mana usir apa? Oh, buç. Kaçta? Malah dihen kalam pun. Jadi ini doa sincere guys man. Jadi video kamu dah mulai like, comment, subscribe, dan apa-apa.